UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 BTR जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 जय UPPL ने जय UPPL ने होनाय ओंखाम संनो फैदो फैदो दे रबिन थांनो जासिगोरबाय नोंथांमोनहा दिनै BJP एबा BPF निफ्राय जे दिनै UPPL दोलोखौ मोजां मोननानै प्रमोद बर' सार दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै जोंनि UPPL दोलोआव फैनाय नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो आङो गोसो गोथारै आङो बरायनानै लाबाय दिनै जोङो दतमा ब्लक UPPL दोलोनि सिङाव थानाय जोंनि रामफलबिल BCDC नि सिङाव थानाय साबकाटा गामियाव जोङो जयनिं हाबाफारि लादों दा बे जयनिंआव UPPL दोलोजों जयनिं जाफैदों दा साबकाटा गामिनि BPF निफ्राय मथा-मथि जोंनाव 34 जन जयनिं जाबाय आरो BJP नि 8 घरसो जोंजों जयनिं जाफादों दा बिथांमोनहा प्रमोद बर' सारनि दैदेननाय UPPL दोलोनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंजों जयनिं जाफैदों खोब मोजां मोनदों जोङो बिथांमोननि जयनिं जानायखौ नुनानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों दा बिथांमोनहा जे BPF सरकाराव थानानै जेबो जाला होननानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जानो फैदों आरो BJP नि जे बिथांमोनहाबो वर्कारफोरमोन BJP नि बिथांमोनहाबो जोंजों प्रमोद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंजों जयनिं जाफैबाय आरो आं दिनैनि थारिखआव बुंनो नागिरदों जोंनि दतमा समस्तियाव UPPL दोलोआ दिनै ओरैबायदि स्ट्रं जोङो सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोङो UPPL दोलोआ जयनिं हाबाफारि लागासिनो दङ आरो 11टा प्राइमारियाव जोङो मथा-मथि जों दा हिसाब खालामबाय जोङो दिनै थारिखआव 22,000नि जों बारा भट मोननो थांगासिनो दङ जे जयनिंखौ जोङो जेबादि खालामदों जोङो माने जाय बिथांमोनहा जोंजों जयनिं जाखांनायनि उनाव गुबुन दोलोआव थांफिनै बिथांमोनखौसो जोङो जयनिं खालामदों बिथांमोनहा जोंजों UPPL आव गोसो आरो जिउ होनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जादों गाबोन समफोर गुबुन दोलोआ फैबाबो बिथांमोनहा जोंजों थाफागोन बिथांमोनजों जयनिं जानाय नङा दा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों बुंबाय दा BJP निखौ आं फंनैसो दाजाबदेरना बुंनो नागिरदों दा BJP पार्टीनि दैदेनगिरिफोरखौ आं ओरैबायदि नुदों जे गोदो 17 बोसोराव BPF सरकाराव बिथांमोनहा जाख्ल'नानै उदै गेन्द्रा गेन्द्रा जानानै दिनै मनरन्जन बिथांमोनहा बेखौ देरहायोबा बिथांजों जाफानो होननानै बिथांमोनहा दिनै एखेबारे आगयनानै माने ओरै थांफा लांफा जालागासिनो दं बिथांमोनहा दा बिथांमोननि बे 17 बोसोर जाख्ल'नाय लिडारफोरखौ नुनानै मनरन्जन बिथांजों जे दिनै जयनिं जानाय मानसिफ्राबो दिनै खारबोफिनबाय थादों ओरैनो जयनिं जायो ओरैनो ग्रोब UPPL आव हाबफैनानै जोंजों पार्मानेन्ट थानानै दङ दाखालि जों हगमायाव जयनिं खालामदों 13 घर जयनिं खालामदों बिथांमोनहा मनरन्जननिफ्राय सासेयाव गैयाबाबो 2,000 3,000 फैसा जाखांनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जाफैदों थिग बिदिनो मनरन्जननि जे जयनिं जानाय BPF नि जयनिं जानाया BPF आव थांफिनदों जोंनिखौबो बिथांमोनहा दाखालि जयनिं खालामदोंमोन जोंबो बिथांमोनखौ रायलायनानै बिथांमोनहा फैफिनबाय जोङो फैसा लायनो थांदों खालि बे फैसानि थाखाय बिथांनाव जयनिं जादों खिन्थु बिथांखौ मानसिफ्रा देरहागोन सक्तिशाली दिनै बेबायदि सानगासिनो दं नाथाय बिथाङा सिङाव सनस्रासो जेबो गैया फैसा बारा गारबाबो जेनो फैसा गैयाबाबो इलेक्सना जेनो खिन्थु फैसाजों जे इलेक्सनखौ देरहानो हायो आं बेखौ सानाखै रायजो राजानि मोजां खामानि मावब्लासो दिनै रायजो राजाया नोंजों थागोन दिनै UPPL दोलोआव बिथांमोनहा फैसा होआब्लाबो दिनै जोंजों जयनिं जाफैदों बिथांमोनहा जोंजों दिनै जे फैसानि लबाव बिथांमोनहा जयनिं जादों बे नङा बिथांमोनहा दिनै UPPL दोलोनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै जोंहा 11टा
प्राइमारियाव VCDC दङ चेयारमेनफोर दङ बिथांमोनहा दिनै जे गभर्नमेन्टनि जे आसनि जे फैदों रायजो राजाफोरनो जोङो राननानै होदों IOI न' होदों अरुणोदय होदों आरो बेनिफ्राय नोङो आइजो आलारि सोरां बुहुद आसनि जोंहा फैयो सरकारनिफ्राय बे आसनि फैनायखौ रायजो राजाफोरनो समानै रानना होदों बेनिखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि UPPLनि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै BPFनिफ्राय एखे दले मले फैनानै जोंजों सापर्ट खालामफैदों आङो नैखौनो खावलायगोन फैगौ समाव जोंहा इलेक्सना बाराव गैला जोंजों जुजिनो हानाय दतमा समस्तियाव UPPL दोलोजों जुजिनो हानाय खुनु दोलो गैया BJPआनो होन BPFआनो होन जोंजों माने दिनैनि दिनाव खुनु जुजिनो हाया गोजौनिफ्राय इसोरा नामायबाबो UPPL दोलोखौ दतमा समस्तियाव फेजेननो हानाय गैया जों दिनैनि थारिखआव फाइनाल 100 खावो जों बेखौसो नेनानै दं इलेक्सना माला फैयो जों बाव रेडि जानानै दङ जोङो 100 जोङो देरहागोन बिथांमोनहा बुंबाय थादों जोङो ओरै देरहागोन BJPआव मा अंख दं बिथांमोननि भटआ टटेल BPF BJP बिथांमोनहा टटेल भटआ गासै 22,000ल' भट दं 22,000खौ बिथांमोनहा आनलायना लागोन UPPL दोलोनि भटआ जामाबो जियाबो जोंनाव आरो फैदेरबाय थागोन आरो नैबे रामफलबिल प्राइमारियाव 100 जननिबो बारा जयनिं दंबावो जों साननै सानथामसोनि गेजेराव बिथांमोनखौ जयनिं होगोन UPPLनि सरि DPFनि दं BJPनि दङ जोङो जयनिं होजोबगोन बिथांमोनखौ आङो गोबाव बुंला बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय